आंनि बर' क्रिएटिभ इउटुब चेनेल आरो मिथिंगा बर' फेसबुक पेजआव नोंथांखौ बयखौबो बरायबा आसा खालामदों बे समाव नोंथांमोना मोजाङै दं आंबो मोजाङैनो दङ। जोङो दिल्ली फारसे नै रौना होदों। दा फैयै फैयै निउ बङाइगावनिफ्राय फैनानै निउ बङाइगावनिफ्राय गाखोनानै जोङो दा वेस्ट बेंगल मोनफैबाय। दान्दिसे उनाव जोङो निउ जलपाइगुरि मोनसिगोन। दा जोंनि जार्निया दिनै मा होनो 12 थारिखनिफ्राय जागायनानै जोङो 14 थारिखनि जे 4टासो समाव मोनहैनाय जागोन। बेलासिनि 4टा ना मोनानि 4टा मोनहैयोथाय ना फुंनि 4टा मोनहैयो। दा थांनानैसो हजों नुहैसिगोन आरो मा एकदम जिरायै जिरायै एसे बरिं बेबायदि मोनलायनाय मोनबाय। गारिया खैथायाव खारामलाय फंबाय? 12:18 हा 12:18 12टा 18आव खारदोंमोन जाहैदों गारिया। दा समा 4टा जानोसै आरो मा 5टायानो जानोसै माथो 5टायानो जानोसै गाखै गाखै एकदम बरिं मोनबाय आरो दा थांबाय थानोसै। जे दिल्लीनि माखासे नुथायफोर बेखौ नोंथांमोननि गेजेराव आंनो दिन्थिलांबाय थानो नाजागोन। मानो थांगोन होननानै सोङोब्ला जे नोंथांमोना बयबो बर' हारि हिसाबै मिथिखासिगौ दिल्लीयाव मानो थांगोन। फैगौ जे 15 आरो 16 नभेम्बराव मोनसे बड'लेण्ड महोत्सब जानो थांगासिनो दङ। नैबे हाबाफारियावनो जोङो थांनो जे ओंखारनानै दङ। थामहिनबा जोङो थांगासिनो दङ बे आरो मा दा नैबे माखासे नुथायफोरखौ आङो दिन्थिलांनो नोंथांमोननो जे नाजागोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आरो जे जोंनि नैबे जे थासारि बेखौबो एसे नाय। बे जादों वेस्ट बेंगलनि ओरैबायदि मोजां भिउ पइन्ट माइ आबादथिलि। आरो थिग बेबायदिनो नै ट्रेनाव एसे बरिं मोनस्रोनानै गबथब सबथब जिरायनानै दङ। आरो गुबुन फारसेजोंबो जोंनि सेंग्राफोर बिसोरो दंहैयो, जोंनि लोगोफ्रा गुबुनजों दंहैयो। ओमफ्राय जोङो बेयाव 8 जोन जिरायदों नैबे मा होनो नैबे खथायाव आरो दा ओरैबो गासिबो माने बर'फ्रानो गोजा, गुबुन रावबो गैया आरो बेयो जों थानाया मोननै दाबाखौ लानाय जादों 15 आरो 16 नम्बर। निउ जलपाइगुरि चाय सिंगाराम झालमुरी चाय नो ओरै होलांनामा दाउदै दं, बोरमा दं, ओमफ्राय दाउ लकेल बोरमा औ, ओमफ्राय नैबे दालि आरो नैबे दाउदै फाग्ला अनानै जायाखै नामा? बे जानायनि आइटेमखौ जों मोननो हाबाय आरो डाबल ओंखामबो सफैबाय आरो मा ससेल' सफैबाय ओरै गैला। जाखांजोबखाबायमोनदां ने नोंस्रा? उखैनानै गैला बियो, सेटेप जासिगोनसो। दिनैनि थाखाय बे जाथ'बाय आरो भिडिअ'आ। ओमफ्राय दिनैनिफ्राय लानानै बेसेबांखिनि हायो बे भिडिअ'खौ होनो नाजानोसै नङा होमबा फंबाय? दिनैनि थाखाय बाय बाय। गुड मर्निं टु अल। दा जोङो फैयै नै अखा थब्लं उन्दुखांनायनि उनाव सोरांबाय आरो जोङो बिहार मोनफैबाय। नै बिहारनि नुथाय ओरैबायदि माने खुवा खुदों आरो बिहाराव दा थान्दाबो मोनदों। बिराद गोलाव फ्लाइअभारलै बे। फैयै जों दा नै दिल्ली हाबनोसै, माने दिल्ली मोनफैबायानो होनजाबाय। यमुना गिदिर होथारनां थगायसो नोंसोरो। वा बेनो यमुना माथ माथो बोहैयानो यमुनाया बिदिब्ला। फाइनालि मोनफैबाय नै साफदारजं। लाखिनासो दोनदों नामासै? ओरैबायदि मानसि थाबायगासिनो नै बाबु मोना नै
दिल्ली नायगिरि बिथांमोना नै न'फ्राबो गेदेर गेदेरथार सोर सोर लुलाबाया आयु आयु फाइनाली फैयै फैयै नै इन्डिया गेट मोनफैबाय दा रुमाव थांखानानै फैनांगौ जोङो माबायाव थाहैगोन रामलीला मैदानाव बेनिफ्राय दा दसे थानानै नायनो फैफिनसै बे जायगाखौ मोनफैबाय जोङो मोनफैबाय आसलफ्रा नै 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 गोजा गोजाल' नुयो गुफुर गुफुरल' नुयो डेन्जार होसोदों आरो होसोदों नै बेनो जों थागोन जायगाया बेनो बे सिङावनो दङ दा गेटजों हाबनोसै आरो दस्राफ्रा गाखो जाखांबाय जों मा प्लेहाजार टाक होननायसो जागोन वाव बेसेबांबा गेदेर बिल्डिंनि नायनि रेडि नै गावबागाव जायगा लाजोब्बाय सोरहाबा उन्दुबाय सोरहाबा उन्दुबाय सोरहाबा फ्रेश जाहैबाय बिदि जाजोब्बाय आरो मा फाइनालि नै इन्डिया गेट मोनफैबाय जोङो ओरैबायदि माने समायना नुयो माथो गिबि खेब जिउआव जिउआव गिबि खेब इन्डिया गेट नुनो मोननानै गोजोननाय मोनदों है है हमारे पास है नहीं चाहिए खालि जों नै इन्डिया गेट मोनफैथारबाय आरो ओरैबायदि मोजां मोनदों ओरैबायदि मोजां मोनदों गिबि खेब माने नुफैनाय बायदि जाबाय नालाय मालाबा फैदो फंबाय खेबग्राफोरा नै फट'ग्राफारफोरबो एकदम फट' खेबजानो नामा फट' खेबजानो नामा बिदिल' सोंखायो 20 थाखानो दे फंबाय होबावलाय